खामानि मावै मावै आं नोंनि बायदि रेन्डि खामानि मावदोंमोन नामा 2 लाख 3 लाख थाखा आं नों बायदि खामायदोंमोन नामा निजिरा मोनसे खोथाखौ आङो बुजिना मोनाखै भिडिअआ मोननै टपिकनि सायाव जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना हमनो हायै साननो हायै फंनैसो बाथ्राखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना बुजिनानै मोनगोन बिनि थाखायनो जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंनि बै सानैसो मानसिफोर नोंथांमोनाथ' दा सोलिबाय थानायखौ नुबायानो थाखादों जेब्लानो फेसबुकखौ अन खालामो जेब्लानो इउटुबखौ अन खालामो बोलायो होमबानो जों बिसोरनि भिडिअखौ नुयो मिथिगौ ना आरो ओरैबायदि गाज्रि गाज्रि भाषा आरो ओरैबायदि गाज्रि गाज्रि भाषायाव बिसोरो रायलायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय बुजिलांगोन आं मोनसे खोथा होनो दे जाय मानसिया बुजायग्रा बेबो थिग नङा जाय मानसिया दायनिगिरि खामानि दायखौ मावदों बिसोरथ' थिग नंखाया जाय मानसिया बुजायोना फन हरै हरै आं नोंथांमोनखौ नाम खिथाना होनि मैदोम ना मा होनो इनि कल रेकर्ड ओइ बे दैदेन आरो निजराजों इसोरखौ बुजायदों बियो मिथिगौ ना रायलायनानै फनाव रेकर्ड खालामनानै बियो भिडिअ होदों बेखौ बुजायदों बे भिडिअखौ आं नुदों आरोना बेखौ नोंथांमोना नुदों जानो हागौ निजरानि चेनेलाव दाबो दं बे भिडिअआ खिन्थु आं होआ बे भिडिअखौ बेयाव बियो बुजायदों बे बुजायग्रा मानसियाबो थिग नङा नोंसोरो सानो नामा मैदोमखौबो मोजां मानसि जुदि मैदोमा मोजां मानसिबा गावनि हिन्जावखौ गारनानै ससियेल मिडियाआवथ' इयो मालाबाबो देखायखाया सम देखायो मालाबा लानानै बेरायनायखौथ' जों नुखाया बियो गारि सालायोनो बियो पार्सनेल खोथा बिनि खोथा इयो सालाया ना इयो मा जब मावो बेखौ जों बुंनांगौ खोथा गैया जायखिजाया बेबो मोजां मानसिफोरजों रावजोंबो लोगो जाया गुवाहाटिफोराव जेसेबांखि रिन्दि सिख्लाफोर हमोना हराव इयो बाहारफोराव अबेबा थांनाय बेबो थाङो जानो हागौ बियो गाव मोना बे सिख्लाफोरखौ गावबो लुगैयो ओमफ्राय गावजों जुदि रायलायाबा मोजां जायाबा बियो बेफोरबायदि भिडिअ बानायो आरोना खिन्थु बेबो थाङो आरोना नोंथांमोनाथ' मिथिखायो मोनसे समाव बेबो हमजानानै बुजानानै बेफोरबायदि दावराव जानाय जुदि बियो एसेबां मोजां मानसिबा आंखौ ओइ साननैसो सासे मानसिया कमेन्टआव खिथाहरखादों आरोना आब' नों मैदोमनि सायावबो भिडिअ लाबो मैदोमनि हिन्जावा बेसेबां टेनसनाव दङ हिन्जावखौ हिन्जावनि थाखाय बियो एसेबो टाइम होनो हाया गुबुन सिख्ला हाबा जानाय हिन्जावफोरनि थाखाय बियो जोबोद टाइम होनो हायो आरो बिसोरखौ बियो बिराद अनो बै हाबा जानाय हौवा गारजानाय बिसोरनि थाखाय बियो बिराद टाइम होनो हायो ओमफ्राय गावनि हिन्जावनि थाखाय फिसानि थाखाय टाइम होनो हाया खिन्थु आङो जेबो होनाखै रिप्लाइ होआखै बुङाखैमोन आरोना खिन्थु जेब्लानो फेसबुकाव माबा मोनसे सोरबा हिन्जावफोरा दावराव जायो बियो बुजायनो थाखाय फैयो बियो दावराव जायो बिदा खिथाव अरनाङो बिनि थाखाय आङो दिनै बे बाथ्राखौ बुंदों आरोना थ' इसोरो ना गासैबो एखे मानसि इसोरो मिथिगौ ना ओमफ्राय नैबे सिख्लाखौ नोंथांमोना नायना ला दै सासे सिख्लानि आं भिडिअ देखायनो नायलाय नोंथांमोना नायग्रोना लालाय आरो आङो नायनायनि सिगाङावनो आं मोनसे बाथ्रा होनबावनि इसोरो दा ससियेल मिडियायाव गावजों गाव दावराव जागासिनो बङाइगाव क'क्राझार चिरां माबा माबि होनै गावसोरनो दावराव जागासिनो ओइ सासे सिख्लायाबो होनगोन बेबो डिस्ट्रिक्टनि नाम लादों मिथिगोन नोंथांमोना इदि दावराव जागासिनो ओमफ्राय आं बुङो बै एबसुनि जोंनि बे गिदिर गोलाव मानसिफोरा लिडारफोरा इदि जुदि समाजाव माबा मोनसे जुदि गुबुंले खामानि मावोबा बिसोरखौ बुजायग्रा मानसिफोरा बहा गोमाखो बिसोरखौबोथ' बुजाय लानानै सावराय ना इसेबां दावराव बेबा बेखौ आरो इसोरो माबायदि मानसि मिथिगौ ना इसोर एसेबो लाजिया फेसबुकाव डलार खामायनो थाखाय भिउस फलोवार्स खामायनो थाखाय नोंथांमोना निजराखौ नाय निजरानि फट' आं शेयार खालामगोन इनि फट'फोरखौ नायलाय गासैबो भिडिअ इयो गाबो मिथिगौ ना गाबनायनि सिगाङावनो केमेरा अन खालामनायनि सिगाङावनो फुरा प्लेनिं खालामना फैखायो बियो मेकआप खालामगोन बियो ओमफ्राय ओरैबायदि देलायगोन बियो मोजां गानगोन जोमगोन ओमफ्राय केमेराखौ अन खालामगोन गाबगोन लाइक फलोवार्स भिउसनि थाखाय बियो बेफोरबायदि खालामो आरोना गाबफ्लायो ओमफ्राय इयो इसेबांबो दुखु दंबा गाबदोंबा इयो इसेबां रेडि जाना फैगोन नालाय मेकआप खालामगोन नालाय बियो इसेबां जुदि बिनि गोसोआव दुखु दंबा आरो बियो भिडिअ होयो फट' होयो बिनि टाइटेलफोराव बियो लिरो फल' मी गाइस फल' खालाम लाइक खालाम गाइस शेयार खालामनानै हो बयबो अननानै बिदि इयो गाबनानै भिडिअ होनानै बियो फलोवार्स आरो फेसबुकनि डलार बियो नागिरबाय थायो मिथिगौ ना आरो आं बेखौ मोनो गाबनायनि सिगाङावनो इयो गाबादे इयो इनि गोसोआव जुदि एसेबां दुखु दंबा बेफोरबायदि भिडिअ होनानै इयो फल' बिबाय थानाय नङामोन गावनि खिथुआव मा अरा नांदों बेखौ इयो सुस्रांनो नाजागौमोन मिथिगौ ना ओमफ्राय इयो मोनसे फट'खौ होदों दै नायलाय मा मोखाङै आं देखायबावनो नोंथांमोननि सिगाङाव रायजोफोर मा मोखाङाव देखायबावनो बियो गाबफ्लानानै देखायदों फलोवार्सनि थाखाय आरो मा मोखाङाव नों जुदि मोखांखौ देखायनो हायाखैबा लाजिबायबा नोङो होमबा भिडिअ होनांला रायजोफोरनाव सोंदों मा मोखाङै आङो मा होनो नोंसोरनि सिगाङाव ओंखारबो नोंखौ सोर ओंखारनो होदों नों इसेबां जुरुरि नामा नों ओंखाराबा भिडिअ लाबाबा नोङो जुदि ससियेल मिडियाआव ओंखाराबा रावबो ओंखाम खबसे खहाबनाय नङा नामा
माबायदि मानसि ओमफ्राय जेसेबांखि दावराव जादों इयो मोजांसो मोनदों मिथिगौ ना इयो फल'वार्स मोनगासिनो ना ओमफ्राय जोंनि बै बर'नि नायग्रा भिडिअ नायग्रा बुरबकफोरखौबो होनदों आङो मा मोजां मोनो मेगन गैया नामा मेगन जेनेबा मानसिखौ सिनायनो हानाय सोर मोजां खामानि मावदों सोर गाज्रि खामानि मावदों बेखौ सापर्ट खालामनो आरो मा होनो सुस्रांनो हानाय नोंसोरनाव मा मेगन गैया गियान गैया एसेबो हो गाज्रि मानसि इनि थाखायनो बै गाज्रि मानसिफोरा गाज्रि भिडिअ होनो चान्स मोनो नोंसोर गाज्रि भिडिअ नायोना ओंखायनो मोजां भिडिअ होबाथाय ओइ लाइक मोनखाया होननानै बिसोरो बेफोरबायदि भिडिअ होबाय थायो मिथिगौना एसे साननानै नायबानो जाबाय थ' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोलाय ससे आच्छा निजोरा नों आंखौ फायगश्री रेन्डि बा बिजनिनि होननानै आंखौ बुंदों नोङानो होमबा आंखौ नोङो रेन्डि होननानै मायावबा नों आंखौ नुफेरदोंमोन नामा हो आं नों बायदि पार्लाराव खामानि मावै आं नोंनि बायदि रेन्डि खामानि मावदोंमोन नामा हो 2 लाख 3 लाख थाखा आं नों बायदि खामायदोंमोन नामा निजोरा हो खोथा बुंनो नोंनाव मोनसेबो लागाम गैया सोर हो नोंनि दायाव आं बोखाहैनायनि थाखाय आं मोनसे खोथानि सोंनो फिननाय लानहैनो थाखाय नों आंखौ बेफोरबायदि पस्ट होदों नङा होमबा निजोरा नों जेरैखि होदों आंबो एरैनो लागोन मिथिबायना नोंखौ सोर बोखाया हो आं नोंसोरजों लोगो जानो आं मा दङ आंखौ जेखि नों बुंदों बिनि आङो सोंनाय फिननाय लायदोंमोन हो नोङो आंखौ रेन्डि होननानै फोसावदों रेन्डि होननानै नों आंखौ फोसावदों रेन्डिनि पस्ट देखायनांगोन होनखायो आं रेन्डिनि पस्ट देखायनांगोन निजोरा नङाबा नों गवा आइननि बेरेखा जागोन रेन्डिनि पस्ट देखायनांगोन थ' नुबाय दा रायजोफोर नोंथांमोना बेफोरबायदि मानसिफोरखौ मिनिनो ना मानो जायो आरोना इसोरनि खर'फ्राव जेबो गैमारला नामा मा जामारदों बिसोरो ओमफ्राय सासेनि उनाव सासे बिसोरो गावसोरखौ दाय होलायबाय थायो ओमफ्राय गासैबो एखे जुदि इसोरखौ जुदि मानसिफोरा मोजां जुदि बै जोंनि बै गिदिर गोलाव मानसिफोरखौ होनदो दे आङो माबा मोनसे जुदि इदि समाजाव गुबुंले खामानि मावबाथाय हमनानै फोसाबग्राफोरा बिसोरो बहा गोमानानै दं बिसोरो जुदि बिसोरखौ हमनानै मोजां जुदि फोसाबना लायोबा सावरायोबा बुजायोबा इसोरनिफ्राय आरो गोबां बाथ्रा मिन्थिनानै मोनबावगोन आरोना आरो बिसोरो बै गाज्रि बे मोजां बे गाज्रि बे मोजां इसोरो इदि नङा इसोरो गासैबो एखे ओमफ्राय दा इसोरो दावराव जागासिनो ना बेयाव ओमफ्राय साननैसोनि उनाव इसोरो गासैबो लोगो जानानै भिडिअ जमा बानायगोन एलबाम बानायगोन सर्ट मुभि बानायगोन माबा माबि बानायगोन बेरायहैगोन ना बिनि थाखायनो बिसोरखौ हमनानैबो मोना इसोरो नाटकसो खालामदों ना रियेल मार बिसोरनि बेफोरबायदि खालामबाय थानायफोरा जेबो पात्ता मोना आरोना बिनि थाखायनो बेफोरबायदि नायबाय थासै जोंनि बै बर'नि गिदिर गोलाव माखासे मानसिफोरा बिसोरखौ फोसाबना लानाया मोजां जागोन मिथिगौ ना नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथालाय रायजोफोर थ' नोंथांमोना बुजिलायबानो जाबाय आरोना बिसोरनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आङो नेक्स्टआव मोनसे भिडिअ नोंथांमोना देखायना होनो हाबा होदों आरो दा गामिनि रायजोफोरा मिटिं जादोंमोन खोमा बे मिटिङावनो बिसोरखौ हाबा होदों बिबार माला सोनानै होदों मानि थाखाय जादों एसेबां क्लियार मिथिथ'वाखै जायखिजाया उसुबिदा नुदों आरोना जोबोद दुखु मोनो बिसोर बेफोरबायदि नुबाथाय ना जोंनि बर'फोरनि गेजेरावबो दासिमबो बेफोरबायदिया सोलिबाय थायो बे हिन्जावना जाय मानसिया दा हाबा जादों बे हिन्जावा हाबा जाखानाय खोमा बिनि आखायाव आसान गुफुर दंखायो ओमफ्राय बे हिन्जावानो माबा मोनसे गोरोन्थि मावदों बायदि मोनदों आङो ओमफ्राय जाय मानसिजों हाबा होदों हौवाजों बे हौवाया हारसा मानसि मिथिगौ ना गुबुन हारि बेजों हाबा होदों गामिनि रायजोफोरा बे हिन्जावखौ मानि थाखाय होदों बेखौथ' मिथिला जायखिजाया बे हिन्जावा माबा मोनसे दाय मावदों बिनि थाखायनो बेफोरबायदि होजादों आरोना जोंनि बर' हिन्जावफोरा खायफा बिराद गाज्रि जामारबाय मिथिगौ ना मोजां गाज्रि बिजिरनो हानाय जेबो गोहो गैला बिसोरनाव संसार जालांनांगौ बेफोरखौ जेबो माबा गैला गियान गैला मानि थाखाय बिसोरो बेफोरबायदि खालामो देहानि माननायनि सुफुंनो थाखाय ना थाखा फैसानि थाखाय ना गोरोन्थियाव जाफ्लाङो बेखौथ' रावबो मिथिला बिसोरसो मिथिसिगौ आरोना थ' बिसोरनि भिडिअखौ नोंथांमोना नायलाय माबायदि কথাখিনি কৈ দি ক'বা দেই ভালকে ধুই থাকা সেইটোৱে কথা আমাৰো আগতে ভালকে মিলি জুলি থাকবি আৰু
ভালকৰি সংসাৰ কৰে ভালকে হেৰি কৰ थ' रायजोफोर दिनैनि भिडिअ'आ एखिनिनोमोन गोबां गुलाय गुजाय नुगासिनो आरोना जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां गुलाय गुजाय जागासिनो सोरबा सोरनिबा हिन्जावखौ दोनखारलांदों सोरबा सोरनिबा हौवाखौ दोनखारलांदों सोरबा सोरनिबा हिन्जावजों हाबा जायालासिनो उन्दुदों सोरबा सोरनिबा हिन्जाव हाबा जाखानायखौनो सोरनोबा गथायनानै होदों इदिनो गोबां गुलाय गुजाय जागासिनो आरोना जोंनि बर'फोरनि गेजेरावबो दिनै जोङो माबा मोनसे जाथाय नुदों गाबोननो जोङो आरो गोदान जाथाय नुगोन बेफोरबायदि गोबां जालांगासिनो थाब थाब जुदि फोसाबना लायाबा आरो गोबां नुलांबाय थागोन समजों लोगोसे नुलांबाय थागोन खोमा बुस्थुफोरखौ बिदिनो आरोना थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो फेसबुक पेजाव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालामनानै हो थ' जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय जाबाय बाय बाय